खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेलनि जानानै फागुननि सल'मा फरायथिनाय आयदायाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै जिथि खोन्दो सल'मानि मुङा जाबाय कन्डम। बैसोगोराफोरनि थाखायल' सल'माखौ लिरदोंमोन अमृत खेरखातारि आरो बे सल'माया नुजादोंमोन 2012 मायथाइनि मार्च दानाव। जिथि खोन्दो। गुवाहाटीयाव गारि जाम जानाया गोदान बाथ्रा नङा। माबाफोर इमारजेन्सि हाबा मावनो गुवाहाटीयाव फैयोब्ला आखायाव 2 घन्टासो सम बारा लाना फैखानांगौ। गारि जाम जानायनि थाखाय एक्सट्रा टाइम लाना फैखानांगौ। माब्लाबा ओरैबायदि गारि जाम जायो आगानसे आवगायनो 10 मिनिटसो सम नांगौ जायो। बेबायदियाव थाबायनायासो साबसिन आरो बे थासारियाव बेमारिफोरा लामायावनो सिदा सोरगोआव मोनहैगोन गेरेन्टि। माइनावनि देलायनाया गोजाम जाफिननो हमबाय। फुंनि 10 रिंगायावनो थांनो होनना खोथा होखालायनाय। बेखायनो जोबोद रागा जोंदों मानोना दा सानजौफुनि 12 रिंगा जाबाय होनना घड़िनि आसिया दिन्थिबाय। माइनावआ नेनो बानाया हामथारला। दा बे समाव बेदावखौ मोनफ्लांनांगौब्ला रागाजों खानायखौ साबनो गोसो जानाय बायदि जादों। सोरथो गार्लफ्रेन्डआ बेबायदि गोबाव सम गावनि बयफ्रेन्डखौ सम होखानायनि बेसेबांबा उनाव लोगो हमनो? बेबायदि थासारियाव सोरनिबा खर'आ एसे गाज्रिबा सोमोदा खावनि जानाया हले थारखा। हेल' सना, आं दा आदाबारि मोनबाय, प्लिज रागा दाजोंसै। बेदावआ गावनो फन खालामना माइनावखौ बुंहरबाय। आदाबारि मोनफैबाय होनना मोनथिना माइनावआ गोसोखौ एसे मोजां मोनहांदों, नाथाय दाबो रागाया खारथ'वाखै। आदाबारि मोनबालाय मा जानो, जालुकबारिनि जामाबो खम नङा। माइनावआ मोनथिया बेसेबां जामजों, नाथाय बेदावखौ नेनो बानाया हामथारला। जायसो गुवाहाटीनि गारि जामाव थाफेरनांगौ अब्लासो मिथिनांगोन। बाथ्राया जादों मोनसे लामाजोंनो खेबसेनो मोनसे समाव ज' गंनै गंथाम गारि खारनो नाजानायावनो जायो। बयहाबो इमारजेन्सिनि दंखाथारो। बेखायनो बयबो सिगां थांग्रोनो नागिरो। एसे लांदां लामा मोनबानो गारि फिसाफ्रा सोसननो नागिरो, जाहोनाव जाम जायो। हाय माइनाव सना, आं दा जालुकबारि मोनबाय, नाथाय जालुकबारिनिफ्राय गारिखौ खारहोला मानोना सोरबा मिनिस्टार फैगासिनोनो। बेखायनो VIP र'डआव गारि खारनायखौ बन्द' खालामदों। आं थाबायना थांनोसै, नोंबो फैदो मार्केटसिम। बेदावआ मबाइलाव बुंनायखौ रिसिभ खालामनाय लोगो लोगो माइनावआ खोनानो मोनबाय। अब्ला समा सानजौफुनि 1 रिंगा जाबायमोन। रागा जोंब्लाबो रागाखौ दबथायना आयनायाव गावनि महरखौ नायस्राना मार्केटआव फारसे आगान होबाय। माइनावआ मार्केट मोननाय लोगो लोगो बेदावआबो मार्केट मोनफैबाय। माइनावआ एसे रागा जोंनायखौ बेदावनि सिगाङाव दिन्थिदों। बेदावआबो मोनथिखागौ रागा जोंखागोन होनना। मानो एसेबां गोबाव जाखो? आं थांनो बाबाय। माइनावआ राखेंराङै बुंबाय। आंखौ निमाहा हो, गारि जामानो खालामथारबाय गासैखौबो सना। बेदावआ निमाहा बियो। सानैबो दसे मार्केटआव गसंना मोखांजों मोखां नायलायना माइनावनि रागाखौ एसे खम खालामनो बेदावआ नाजादों। नों एकलेन्डआव थाङाब्ला मालिगावनो थांनोसै। बेदावआ बुरखायनो नाजादों। बेदावनि बाथ्राफोराव उनाव माइनावआ राजि जाबाय। मालिगावआवनो रेस्टुरेन्टआव थांना बेरायहैनो सानैबो मार्केटनिफ्राय मालिगाव फारसे थांनो सिटि बास नेबाय। अखानायसि सिखारना दुगैस्रां लोबस्रां जाखादों सिमाङा। माब्लाबानो देलायना गानै जोमै रेडि जाखादों। गाननाय जोमनाय गस्ला पेन्ट गामसाफोरखौ मोनसे बेदिङाव मैयानो सोना थागथियारि खालामना दोनखादों। सिमाङा सासे हेन्डसाम सेंग्रा नङाब्लाबो मोजां आरो बर' सेंग्रा महरै हेन्डसाम बुंजायो। गुवाहाटी नोगोरमायाव थांनो थागथियारि जाखादों। खाथिनि इउनिभारसिटियाव बर' आयदायाव MA खालामना गुवाहाटीनि मोनसे फरायसालिमायाव इन्टारभिउ होनायाव एसिस्टेन्ट प्रफेसार पस्टखौ मोननो हादों। बेखायनो दिनै फुंबिलियावनो गुवाहाटी फारसे थांनो ओंखारदों। सिमां ओंखारखांबायना? ओंखारखाङाखैब्रा, जों हले रेडिखा। गामिनि लोगो राजु बिन'द मोना लांगोना मोखाङाव अट' लाखिफैना गाबज्रिहरो। सिमाङाबो लोगो लोगो रायदावहरो। राजु बिन'द मोना सिथ्ला गाफैना सिमांनि बेदेंखौ दैखांनो हमो।
मा लादोंब्रा एसेबां गिलिर बिन'दा बुंबाय। बिमा बिफा सिखारना फिसाज्ला गुवाहाटि थांनो ओंखारनायखौ बिदाय होदों। बिमा बिफाखौ सिमाङा खुलुमो। बिमा बिफाया खर'आव आखाइ होना बोर सास्रियो। थां फिसा, मोजाङै साख्रियाव जइन जाहै आरो गुबुन मानसिफोरजों मोजाङै गोरोबना था, बिमाया बुंबाय। जिंगासिनो नाङालै मादै, गुवाहाटियाव साख्रि मावनो थांनो नागिरदों। फैनाय समाव मादैजों ओंखाम संग्रा लाबोफागोन ब्रा, मादैया खस्थ' जाथारथारोना, फेस्लायै बुंबाय राजुआ। बेनि बाथ्रायाव सिमा रागा जोंहां लाजिहां जाना बुंबाय। माथो बुंनाय जायोब्रा, थुदो माबार। बिनानाव रंजालीया खामसालिनिफ्रायनो बुंबाय। आदा, आंनो हले मेथाइ आरो गानग्रा जोमग्रा लाबोफानांगोन। बिनानावा रंजालीया फुंबिलिनि समाव हाखु दाखु सिखारना बिदाखौ गुवाहाटि थांनायाव बिदाय होदों। जागोन बिनानाव, आं थांनोसै। सिमाङा बाथ्राखौ बुंना न'निफ्राय अट' रिक्सा गाखोना गसाइगाव रेल स्टेसन फारसे थांबाय। निउ कुचबिहारनिफ्राय कामाख्या स्टेसन थांग्रा इन्टारसिटि एक्सप्रेस रेलगारिया दाबो गसाइगाव हाट स्टेसन मोननो 30 मिनिट सम दंबावो। प्लेटफर्मआव पेसेन्जार जिरायनो बानायना दोननाय बेन्चआव बेदिंखौ दोनना खाथियाव जिरायबाय सिमाङा। राजुआबो कामाख्या स्टेसननि गंसे टिकेट लाना सिमांनो होफैबाय। बेनि खाथियाव जिरायना बिन'दा बुंबाय। सिमां भाइ, गुवाहाटियाव थांना जानला मोनला सिख्लाखौ मेगन नोजोर दाहोलै। नोंथ' दा फोरोंगिरि जानोसै। आं नोंसोर बायदि सिख्लाफोरखौ नायाब्रा बिन'द भाइ, सिमाङा बुंदों। गुवाहाटिनि सिख्लाखौनो लादोलै नों, नोमायाबो बुरैबाय, राजुआ जंखायदेरदों। नोंसोरलाय बेफोरखौ मा बुंदोंब्रा, सिमाङा बुंना सिरि थायो। दसे बयबो सिरि थायो। रुमा बबेहाय होनदोंमोनलाय सिमां? राजुआ बाथ्राखौ जुरिफिनदों। माबा बान्दोआवनो। आंबो नुहैयाखै, गुवाहाटियाव फरायबाय थानाय सासे फंबायासो रुमनि थिक खालामना होदों, सिमाङा बुंबाय। लासैनो स्टेसननि प्लेटफर्मआव पेसेन्जारफोर ज' जाफैदों। सोर बबेनिफ्राय आरो सोर बबेहाय थांगोन रावबो मिथिलाया। दसे उनाव इन्टारसिटि फैगोननि एनाउन्समेन्टखौ माइकआव होयो। ट्रेना 1 नाम्बार प्लेटफर्मआवनो फैगोन, जेराव सिमां मोना जिरायना गारि नेगासिनो दङ। गसाइगाव स्टेसना नाफामनि अनगायै गुबुन हारिनि मानसिया बुंफबनाय बुंनो हायो। दसे उनाव गारिया 1 नं प्लेटफर्मआव दोम लाखिफैबाय। लोगो लोगो होंगो दोंगो जादों ओंखारग्रा आरो गाखोग्राफोरनि। ओंखारग्राया ओंखारदों, गाखोग्राया गाखोनो नाजादों। बेदिंखौ गारि सिङाव दोनहरना सिमाङा गाखोबाय आरो बेदिंखौ सिट सिङाव सोना लांदां जानाय सिटआव गेब जिरायबाय। लोगो लोगो गारिया स्टेसन नागारबाय। राजु बिन'द मोना थालांबाय। गारि सायाव साहा, थालिर, दावदै, रुटि, बिस्कुट, बादाम फानग्राफ्रा होंगो दोंगो थांलाय फैलाय खालामदों। फानग्राया फानदों, पेसेन्जारा बायनानै जादों। सिमाङा गुवाहाटिनि खोथाखौसो सानलांबाय थादों। रुमाबा माबायदि जागोन, कलेजावबा स्टाफफोरा माबोरै जागोन, बेफोर खोथाखौनो गारि खारनायजों सानलांबाय थादों। गारियाबो खारलांनो हमगासिनो गुवाहाटिनि नोगोरमा फारसे। सानजौफुनि 12 रिंगासो जाब्लासो गारिया कामाख्या स्टेसनाव दम लाखिनानै जेनेबा मेंनायजों लाखिफैदोंसो। जेनेबा खारै खारै मेंना खारथ'ला, जिरायथ'नोसै होननाय बायदि। स्टेसनाव सिमांमोननि गामि खाथिनि फंबाय सोमोन्दो जानाय, दा गुवाहाटिनि मोनसे कलेजाव बि.कम फाइनाल इयाराव फरायबाय थानाय जोंसारा नेना दंखायो। गावनि बेदिंखौ दैखांना गारिनिफ्राय ओंखारना प्लेटफर्मजों थाबायना फैब्लानो जोंसारा बरायनाय बायदि रायदावना स्टेसनाव रेडि जानानै गसंना थानाय गंसे अट' गाखोहैबाय। सानैबो अट'आव गाखोनानै पान्डु फारसे अट'वालाखौ सालायलांनो थिनबाय। अट'आ पान्डु फारसे खारलाङो। अट' सिङावनो सानैबो खौरां लालायो। सानैबो गावबा गावनि हाल-सालखौ सोंलायलायो। भारा न'आ हारसिं थानो थेलेब-लेब। भारा न' मोननाय लोगो लोगो बेदिंखौ जोंसारा लाना आवगायगायो। न' बिगोमानाव रुमनि साबिखौ लाना रुमनि थालाखौ खेवना बेदिंखौ दोनग्रोयो जोंसारा। दसे उनाव बिगोमाजों सिनायथि जाना रुमखौ सिबस्रां लिरस्रां लाहार फाहार खालामनो हमो सानैबो। न' बिगोमाया सालुथारादा, भाराखौ हले दानजोबबानो नांथारगौ। जोंसारा बिगोमानिफ्राय हासिब बोराय लाना सिबना बुंबाय। जोंसारा न' भाराखौ माब्रै मोननाय
गुवाहाटियाव न' भारा नागिरनायाव मा मा जाथाय जानाय फारि फारि रेकर्ड खालामनाय लानाय बायदि फोरमायना होयो। सिमाङा टेबोल चेयार बिसनाखौ बबेहाय दोननांगोन नायदों आरो रुमखौ हासिब बोराइजों सुस्राङो। मोनथिबायना आदा, बे गुवाहाटियाव रुम भारा नागिरनाया जोबोर खर' साथावथाव। हाजो खर'आव खासेव बिदै नागिरनाय बायदिसो। नों बुंहरनाय साननिफ्रायनो नागिर मोनबासो जायगायाव नागिरना सानबानि उनाव बे रुमखौ मोन्दों। रुम भारा होग्रा बिगोमाफोरनि खोथाखौ मा बुंनो? सोरबा बुङो सेंग्रा मानसिनि होआ, सोरबा बुङो सिंगेल मानसिनि होआ, सोरबा बुङो सिख्लाफोरनोल' भारा होगोन आरो सोरबा बुङो गोबां। जोबथारनायाव बे रुमखौ खाफाल गोनां मोनबाय। जोंसारा फारि फारि बुंलांबाय। थेंकिउ फंबाय, आंथ' नागिरना मोननाय नंखायामोन, सिमाङा बुंबाय। गुवाहाटियाव न' भारा नागिरनाया बेसेबां जारला बेखौ सुंद'यै फोरमायना होबाय जोंसारा। दसे उनाव रुमखौ मोजाङै सिबखांना गोनां जानाय जिरादफोरखौ खाथिनि पान्दु बाजाराव लायनो ओंखारलांबाय। दाथ' बिसना टेबोल चेयार आरो बाल्थिं नांथारगोन। माखासेखौ लासैनो गाबोन समफोर लानोसै फंबाय, सिमा बुंबाय आरो जा नांगौ बेखौ लिस्ट बानायखाबाय। सानैबो लिस्टखौ लाना हाथाय फारसे थाबायलांबाय। एसे सम नोंथांमोना बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभनि फागुन दाननि सल'मा फरायथिनाय आयदायाव दिनै 10थि खोन्दोखौ खोनानो मोनबाय। बे सल'मा फरायथिनाय हाबाफारिखौ नोंथांमोना माबोरै मोनदों कमेन्ट खालामनो दाबाव आरो लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।